जाय बिटिआर सरकारनि बड'फा सुपार 50नि थाखाय बर' हारिनि गेजेराव जानो थांगासिनो एपीएससी यूपीएससी गेजेरजों एपीएस आईपीएस आईएएस जाय प्रमद बर'नि थांखि बड'फा सुपार 50नि थाखायनो डक्टर इन्जिनियार जानो थांगासिनो बेखौ आं बयनिख्रुइबो साबसिन मोनदों। यूपीएससीनि थाखाय परीक्षा होनो थाखाय सुपार 50 लाबोनाय डाक्टार इन्जिनियार फरायनानै फ्री टाइम फरायनो मोननाय बेखौ गथ' गथायफ्रा एखेबारे गोहो बोलो गोसो होनानै जौगानो हाथों आरो माने गाबथानो हाथों गसंनो हाथों। ओमफ्राय आं सानो बेखौ लाबोनायनि थाखाय आङो सरकारा माने बिराद पुण्य होननानै सानो आरो दा बेबायदि हिसाबै मोजां मोनो आं। आरो गामि गंसेनि गावबुराफोराबो सोलाय सोल' जायो, सरकाराबो बिदिनो सोलाय सोल' जायो, बियो हादोरनि नेमखान्थिखा। नाथाय जायनि दैदेननाया मोजां, जाय सुबुंनि साननाय हनाया मोजां, बेफोरबायदि सरकारा गोलाव जोरनांगौ। बे ओंथि गोनां बाथ्राखौनो बुंदों मोनसे समनि मोसाखावरि क'क्राझार बाटारमारि गामिनि आबै नयस्रि ब्रह्म बिथाङा। सोलाय सोल'आ जाखायो नङा होमबा? मोनसे गामिनि गावबुराबो सोलाय सोल' जायो दा ओंखायनो सरकाराबो सोलाय सोल'। ओमफ्राय मोनसे खोथा ओरै जाय मोजां सालायनाय बियो बावसिन थानो मोनोबा बावसिन सालायनो मोनोबा हारियाबो जौगानो बोलो नाङा आरो हारियाबो उन्नति फैनो बोलो नाङा आरो। बड'फा सुपार 50नि थाखायनो जोंनि बर' हारिनि इयुन जोलैया मोनसे जौगानाय फारसे थांनो हागोन। बे बड'फा सुपार 50खौ माब्लाबाबो गारनो नाङा। बे बोसोनखौबो होदों आबै नयस्रि ब्रह्म बिथाङा। जाय बर' हारिया गोदो गुबुनफोरजों मुगै जायोमोन, नासय जायोमोन, दिनै जोंनि हारिया एसेब्लाबो जौगानाय फैबाय आरो आथिखालनि सरकारनि बड'फा सुपार 50नि थाखाय आरोबाव बर' हारिया मोनसे गोजौ थाखोसिम सौहैनो हागोन। बेनिखायनो आथिखालनि बिटिआर सरकारनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनि जाबायदि लाइमोनफोरनि थाखाय जौगानाय, सोलोंथाइ आरो गेलेनाय हाबाफारि लादों बेफोरखौ आं साबसिन हामसिन मोनदों होनना फोरमायो आबै नयस्रि ब्रह्म बिथाङा। बिदिनि गेजेरजों ओमफ्राय मोनसे बिराद साबसिन मोनबावबाय आङो जे बर'फ्रा गोदो जोंनि बोराइमोनहाबो मेला बिदि फरिखा होनानै नम्बर मोनै मा मोनै जानाय ना। गोदो गोदायनिफ्राथ' मोसौ खानानै मोसौ गुमनानै ना बोननानै सावनानै जानानै हाफ पेन्ट फिसा खुनुरुखुम गाननानै लेखा फरायना रोंनाय बिसिनि दिनावबोथ' बिदि मेला बिदि खस्थ' मोनलांदों। ओमफ्राय दा बिनि गेजेराव दा यूपीएससीनि थाखाय परीक्षा होनो थाखाय सुपार 50 लाबोनाय डाक्टार इन्जिनियार फरायनानै फ्री टाइम फरायनो मोननाय बेखौ गथ' गथायफ्रा एखेबारे गोहो बोलो गोसो होनानै जौगानो हाथों आरो माने गाबथानो हाथों गसंनो हाथों। ओमफ्राय आं सानो बेखौ लाबोनायनि थाखाय आङो सरकारा माने बिराद पुण्य होननानै सानो आरो दा बेबायदि हिसाबै मोजां मोनो आं। ओमफ्राय मोनसे जेनेबा दानि बे गिदिर गिदिर फरायनाय जोंथ' फिसाफोरखौ गैयाबाबो जेनेबा दिल्लीफ्राव माबाफ्राव बिदिनो कचिं लानो मालानो हरनांगौ जायोमोन ना। दा कचिं सेन्टारफोरखौबो जोंनि बर'आनोथ' गोरों गोरा ओंखारबाय बयबो, गावजों गाव कचिं सेन्टारफोर लाबोबावबा साबसिन जाबावगोन आरो बेबायदि आं बेखौनो। सिगाङावहा नोंथांमोनखौ बेफोरबायदि मोसानायनि थाखाय बरायदोंना बरायाखै जोंनि बर'फोरनि लिडारफोर? बे मोसानायनि थाखाय बरायफेरजायाखै आं, माने बरायनाय जायाखै। खिन्थु बै माबानि हाग्रामानि एकट जाजेनबा बे समाव माबाबाय आरो जों सानैल' मोनदों लिंहरनानै, बरायनाय जायाखै। ओरैनो जास्ट लिंहरनानै बिदिनो 20,000 केस थाखा हरदों आरो बेखौ मोनदों। मोननायखौ मोननाय बिदिखौथ' फाहामनो। खिन्थु मोनसे खोथा आंनि गोसोनिफ्रायबो आरो आगयाव जेखियानो जाया मानो बर'आ गसंजेननो हादों। बर'आ जोंना माने खस्थ' खालायनानै दा बहाय सेक्रेटारि अफिस खुलिनो हादों, बिटिआर अफिस जादों बा सफैदों, बा बर'आ जों जेरावखि थाङा गोजानाव गेस्ट हाउस खालामनो हादों। आरो बिनि अनगायै जायखि सरकारा फैया मानो एख'थायै सोलिनांगौ। आरो मोनसे ओरैबायदि
सोलाय सोल'आ जाखायो नङा होमबा मोनसे गामिनि गावबुराबो सोलाय सोल' जायो दा ओंखायनो सरखाराबो सोलाय सोल' ओमफ्राय मोनसे खोथा ओरै जायो जाय मोजां सालायनाय बियो बावसिन थानो मोनोबा बावसिन सालायनो मोनोबा हारियाबो जौगानो बोलो नाङा आरो हारियाबो उन्नति फैनो बोलो नाङा आरो दा दिनैनि समाव आरो मोनसे खोथाया बिराद मा रायजो राजाफ्रा गनायदों जे आथिखालाव बिराद सान्ति फैबाय एकर्डनि उनाव आथिखालनि सरकारा बिराद सान्ति गायसनगासिनो दं होननानै बिनि सायाव मा ओमफ्राय मोनसे खोथा ओरै आरो आंनि गोसो सिंनिफ्राय जे बेनिफ्राय मोनसे खोथाया ओरै आरो जेनेबा आंनिफ्राय जे आजां गाजां सान हाबबानो बा हाथाय बाजार बा दखान बा टाउन बा अबावबा थांबा फिसाफोरखौ मा जाखो सोरबा माबा खालामबाय दाबो सफैया साननाय एरिनायजों बुथार सिथार दावराव दावसि बुलाय सोलाया दा गैया हिसाबै जों बिराद मोजां मोनो दा बिदिखायनो जों जि सरकारा मोजाङैनो मोजां सोलिदों बिदिनो सोलिबाय थाथों बा मोजाङै मोजां सोरखिथों खिन्थु दा जोङो बिराद मोजाङाव सुखियाव दं आरो दा मानो होनबा बुलाय सोलाय गावजों खामानिया दाजाथों थेवबो गावजों गाव बुथारलायग्रोनाय खामानिया दामावथों थेवबो आं सासे बेबायदि खालामनाय बांद्राय दादागिरि बांद्राय दुश्मन बेफोरबायदि देखायनाया माने हारियानो जोबखोलांनोसो नागिरबायमोन दा बिदिखायनो आरो ओरैनो हारियानो माने साफाल' फिसाखा सानैल' फिसाखा बेवहायनो गावजों गाव जुदि बुथारलायोबा बे मानसिनि संखिया नङाबाथ' मोना मानसिनि संखिया नङालासे सोर बेंनो सोर जानो ओंखायनो जनसाधारना माने गावजों गाव गोरोबलायनानै बेफोरदि बुथार सिथार गाज्रि दुश्मन दैसुखौ मावाबा मोजां ओमफ्राय मोनसे खोथा जाहैबाय मा जोङो दा बिराद माने बेबायदिखौ गैयैखाय मोजां मोनो सान्ति मोनो बा आंनि खोथाथ' आं दस्रायाबो मोजां मोनो आरो खारन आगोथ' ओंखारनो हायै बायदि जानाय गावथारनाय गावजों गाव दावराव बेफोरबायदिया गैया माने उननिसिम गैथारै जायोबा मोजांसिन आरो मानो होनना बुंबा नोंसिनि दिनाव नोंसिनि फिसा फिसौनि दिनाव बिराद रासिनबाव रासिन जालांसै दा ओंखायनो खौसेथि गैयाबा उन्नति गैया दा बेखायनो बेफोरबायदिया गावजों गाव दैसु दुश्मन निस्थुर बेफोरखौ निकृष्ट खामानिखौ मावालाबायनो बिदिनो मोजां गोरोबलायना मोजाङै मोजां थाङोबा मोजां ओमफ्राय दा जोङो जि दं दानि सरकाराव आं बिराद मोजां मोनदों।